सुबुंफोरनि रानख्रावनाय बेगेंफोरा गोग्लैसोनानै दङ भुटान हाजो बायदियाव अरुणाचल हाजो बायदियाव दिनैसिमबो एनडिएफबिनि बिर जोहोलावजोफोरनि गोथै सहनि एबा मुंख्लंफोरनि गोरान बेगेंफोरा मोस्रोमफोरजों जाजागासिनो दङ दिनैसिमबो भुटान हाजोआव बा नेपाल हाजोआव बांलादेश हाजोआव एनडिएफबिनि गोथै सहआ दिनैसिमबो स्रियै उन्दुसोनानै दङ आरो बेफोर मानि थाखाय एफाग्राब गिलु बालु आन्दोलन खालामदोंमोन बर' हारियालाय जों जेब्लानिकि जारिमिनखौ नायै नुहुरगोन जे मोनसे समाव जों बर' हारिया जोबनो नागिरदोंमोन नासय जादोंमोन मुगै जादोंमोन सोबख' जादोंमोन आरो जों बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि एबा जोबस्रांनायनि लामायाव दङमोन बेनिखायनो एनडिएफबिआ जोबथारनायाव आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामदोंमोन दिनै जेब्ला जोङो हालोदखौ नायहरो दाब दाब जायगाफोर दङ जि जायगाफोराव एनडिएफबिनि संग्रामा जायगा मोनाखैसै बे जायगाफोराव दिनैसिमबो जोंनि बर' फिसाफ्रा बर' राव रायज्लायनो रोङा टाइटेला नार्जारी बसुमतारी स्वर्गीयारी जानानै दङ सोरहाबा बर' टाइटेल जानानै दङ नाथाय दिनैसिम बर' राव रायज्लायनो रोङा दखना गाननो रोङा मोनसे सम जाबायमोन जोंनि बर' फिसाफ्रा जेब्लानिकि अबेबा साहा दखानाव साहा लोङो कापखौ सुना गारबोनो गोनां जायोमोन अबेबायाव जुदि ओंखाम जानो थाङो गाव जाखांनाय जायगाखौ गोबोरखिजों लिरनानै गारबोनांगौमोन बेबायदि जों मुगै जायोमोन मोनसे सम दंमोन जे बर' हारिखौ फोजोबनो थाखाय जोंनि टाइटेलफोरखौ सोलायनानै सोरखौबा सरनिया लिरहोदों सोरखौबा डेका लिरहोदों मोनसे समाव बर' हारिखौ फोजोबस्रांनो थाखाय धोरोम सोलायदों हंकरिया धोरोम होदों बाथौ धोरोम खुलुमनायखौ नागारहोदों ब्रह्म धोरोम खुलुमनायखौ नागारहोदों ख्रिस्टियान धोरोम खुलुमनायखौ नागारहोदों जोंखौ सिन साब गैयै खालामनो नागिरदोंमोन आरो बेफोर जारिमिनानो एनडिएफबिखौ आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामनानै हारिखौ गाबथानो थाखाय सुबुरन्थाइ होबोदों आरो गावनि थै जिउ बावसोमनानैब्लाबो एनडिएफबिआ गोलाव सम संग्राम खालामबोदों दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे जारिमिन बिथां सारा जोंजों लोगोसे दङ गुटाल राभा सारा बिथाङा एनडिएफबिनि फार्स्ट बेच गोलाव सम बिथाङा आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामबोदों आरो गावनि गोलाव समनि संग्रामाव गावनि जिउ जारिमिना माबायदि बारलांदों बिथां सारनियावसो दङ माबायदि बुजाबोदों माबायदि जेल जानांदों माबायदि दुखु दाहा जानांदों बेफोर गासैबो जारिमिनखौ बिथां सारमोना बारबोदों आरो बे ओनसोलनि बर' रायजो राजाफ्रा दिनैसिमबो निस्सय बावगारनो हायाखै हाजार गोबां स' बिर जोहोलावजोफ्रा बे ओनसोलफ्राव गावथार जादों बे ओनसोलफ्राव ओरैबायदि बिमाफोर दङ ओरैबायदि बिफाफोर दङ जाय बिफाफ्रा जाय बिमाया गावनि गथ'खौ 9 मास उदैयाव लानानै जोनोम होबाय जोनोम होनायनि उनाव फेदेरबाय फोलावबाय रोंखा राखा जाबाय बैखिनि समाव जातिनि थाखाय जिउ बावसोमनो थाखाय थोनहरनो हाग्रा बिमाफोर दङ नोंथांमोननि नगदा ओनसोलाव बिफाफोर दङ नोंथांमोननि नगदा ओनसोलाव बेनिखायनो आङो बाख्नायो बे ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोनखौ आरो दिनै नोंथांमोननि महर मुस्रिखौ नुफिननानै गोसोआव आङो रंजानाय मोनदों जे गोलाव सम आन्दोलननि उनाव थांनाय 2020 सननि जानुवारि 27 तारिखआव जों एनडिएफबिफ्रा भारत सरकारनि खावलायनाय बायदियै आरो जोंनि ओनसोलाव बा जोंनि हालामाव थांनानै थानाय सुबुं माहारिफ्रा खावलायनाय बायदियै जोङो शान्ति गोरोबथा खालामदों सुक्तिनि गेजेरजों जोङो मा मोनदों मा मोनाखै बेखौ जोङो क्रिटिसाइज खालामनो नागिराखै गोलाव सम संग्रामनि गेजेरजों जों ओरैसो मोननांगौमोन जों मोननो हायाखैसो जों क्रिटिसाइज खालामनो नागिराखै नाथाय ओनसोलारि सुबुंफ्रा खावलायनाय बायदियै भारत सरकारा खावलायनाय बायदियै मोननाय मोनैखौ जोङो दोनथ'नानै हाथियारनि संग्रामखौ जोङो नागारदों आरो शान्ति गोरोबथा जोङो खालामदों थांनाय 2020 सननि जानुवारि 27 तारिखआव सुक्ति खालामखांनायनि उनाव जोंनि आखायाव जेसेबांखिनि हाथियारफोर दङमोन गासैखौबो जों आसाम सरकार आरो भारत सरकारनो गथायनानै होबोदों आरो जोङो सर्ट बांसा लादों दिनैनिफ्राय आरोबाव जोङो हाथियारनि संग्राम खालामलिया
सुबुंखान्थि गोहोजों एबा डेम'क्रेसिखौ सन्मान होनानै जोङो रायजो राजाजों आवगायलांगोन रायजोखौ जोङो सिबिलांगोन जों भारत सरकारनि गेजेराव प्रतिश्रुति होदों आरो बेबायदिनो 4 बोसोर बारलांबाय 4 बोसोर जाबाय दिनैसिम सुक्ति खालामखांनाया भारत सरकारखौ सन्मान होनानै बा आसाम सरकारनि खावलायनायखौ सन्मान होनानै जोंनि सुक्ति खालामनाया 4 बोसोर बारलांबाय नाथाय दिनैसिम जों बारग' एनडिएफबि समायसा बर' हारिनि जे गांनाय उखैनाय दिनैसिम सरकारा सुफुङिखौ जों नुनो मोनदों निश्चय नोंथांमोना नुदों मेगनजों खोनादों खोमाजों एनडिएफबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारिया दिनैसिम जोबथेसालियाव दङ बिथाङा 20 दिननि थाखाय थांनाय 9 तारिखनिफ्राय सुटि लानानै इनुवेल लिभ लानानै दायो अदालगुरि गावनि न'आव दङ फैबाय थानाय रबिबाराव बिथाङा आकुबार जेलाव थांफिनगोन दिनै पृथिबीयाव बेबायदि जारिमिन गैया शान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव सुक्तिकारिया जोबथेसालियाव आकुबार खाथेनानै दोनजानाय बेबायदि जारिमिन गैया दिनै एनडिएफबिनि बिर जोहोलावफ्रा 64 जन एनडिएफबिनि बिर जोहोलावफ्रा जोबथेसालियाव अमाफोर बायदि जोबथेनानै दोनजागासिनो दङ रन्जन दैमारि बिथांखौ गुवाहाटीनि काहिलिपारा 10 बिपिएननि पुलिस केम्पआव फिसा मोनसे खथायाव जुन्थु बायदि खाथेनानै दोनो जोंनि दैदेनगिरिया बेबायदि दोनजानो समायगौने बेनिखाय बेफोर गासै सिन्ताधाराखौ लानानै लोगोसे गासै बेफोर जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बारग' एनडिएफबिआ गोदानै आरो मायोबा मोनसे सानफिनदों सानफिननायनि गेजेरजों जोङो सुबुंखान्थिखौ सन्मान होनानै डेम'क्रेसिखौ सन्मान होनानै जोङो गोदानै मोनसे पलिटिकल पार्टी जोङो दादों आरो बे पलिटिकल पार्टीखौ जोङो सानसेयावनो दानानै सानसेयावनो फोसावदों बे नङा गोलाव सम जोङो सिन्ताधारा खालामबोदों गोलाव सम जोङो माबायदि राजखान्थि एबा इलेक्शनखौ देरहानो हागोन बेनि स्ट्रेटेजि पलिसिफोरखौ जोङो बानायबोनायनि गेजेरजों थांनाय एप्रिलनि 2 तारिखआव बाक्सानि बरबरि होनना बुंनाय जायगायाव जों बे गोदान पार्टी अल्टारनेटिव पार्टी अफ बड'लेण्ड एबा एपीबी अल्टारनेटिव माने असमियायाव विकल्प होनना बुंगोन बर' रावाव मोनसे गोदान राहा होननानै बुंगोन बे पार्टीखौ जों जोनोम होदों आरो बे बारग' एनडिएफबिनि नाजानायाव बा बारग' एनडिएफबिनि बिथायाव बे जोनोम मोनदों मुंख्लंफोरनि थैनि बेसेनखौ जाफुंहोनो थाखाय मुंख्लंफोरनि गोथै सहनि हासाराव बे पार्टीया जोनोम मोनदों जों ओरैनो गुबुनखौ रायखुमानो गावनि उदैनि थाखाय बा गाव बिल्डिं लुनो थाखाय पार्टी जोङो दायाखै हारिखौ सिबिनो थाखाय अस्त्र गथायखांनायनि उनाव जोङो हारिखौ सिबिफिननो थाखाय बर' फिसाफोरखौ अनखांफिननो थाखाय जोङो पार्टीखौ जोङो दादों आरो बे पार्टीयाव जाय व्यक्तिखौ जों आफादगिरि बिबान होदों बिथाङानो जाहैबाय रन्जन दैमारि सारनि असे बिनानाव डक्टर अनजलि दैमारि जाय व्यक्तिया इंटरनेशनल फिगार बर' हारिनि थाखाय ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय सारा विश्व बिथाङा होज्रिखावनानै बाथ्रा बुङो आरो बे व्यक्तिया हारिनि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामबोदों गावनि न'आ बमा होजादों गावनि दाय गैयै बिब' जाय बिब'आ साख्रि मावोमोन बा मास्टरनि मावोमोन बेबायदि व्यक्तिया गावथारजादों बेबायदि व्यक्ति आरो बुंनो थाङोबा पार्सनेल जिबनाव डक्टर अनजलि दैमारि मेडामा 6 माह जेल जानांदों बे 6 माह किडनेप खालामजानानै जेल जानांनायनि बिथोराव मास मोनथाम मेगन खाथेनानै दोनजादों जेब्ला जोङो 10 गोसोमजों 10 मिनिट मेगनखौ खाथेनानै लागोन अब्लाना जोङो पृथिबीखौ माबायदि मोनो नाथाय बेबायदि सासे आइजोआ 3 मास सान हर मेगन खाथेनानै दोनजादों जेब्लानिखि ओंखाम जानो होयो नैबे दालि नैबे ओंख्रि जेब्लानिखि लेट्रिनाव थाङो हमनानै लाङो बेबायदि बिनि जिउनि जारिमिन एबा दुखु दाहा बर' जाथिनि थाखाय बेबायदि दुखु दाहा सैबोनाय सासे व्यक्तिखौ जोङो गोदान मोनसे पलिटिकल पार्टी एपीबी पार्टीयाव जों आफादगिरि बिबान होनो मोननानै बारग' एनडिएफबिआ इनायनो जोङो खुसि जादों आरो रंजादों आरो जोंहा मिजिंथिनाय दङ बर' हारिखौ बिथाङा अनसायगोन थोंजों लामाजों दैदेनलांगोन आरोबाव जों मन' जाफिननो नागिरदों
काटअफ जाफिननो नागिरदों बिनिफ्राय बर' हारिखौ रैखाथि होगोन पलिटिकेलि बिथाङा जोंखौ बेंनानै लाखिगोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ आरो बिथांखौ जों आफादगिरि बिबान होदों आरो जाय व्यक्तिखौ जोङो जेनेरेल सेक्रेटारि बिबान होदों बे व्यक्तिया रिटायार्ड DIG एबा मोनसे समाव रन्जन दैमारि सारनि क्लासमेटमोन शिलंआव बेबायदि व्यक्तिखौ जोङो जेनेरेल सेक्रेटारि बिबान होदों आरो बेबायदियै बे 2 मासनि गेजेराव जोङो बे पार्टिखौ गोरा गोख्रों खालामनो थाखाय गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव पलिटिकल स्ट्राक्चारफोरखौ जों बानायबोदों कमिटिफोरखौ जोङो दाबोदों क'क्राझाराव जोङो पर्बतजरा जिल्ला गसाइगाव जिल्ला क'क्राझार जिल्ला कमिटि जों दाफुंनानै लाबाय 12टा ब्लक कमिटिनि बिथोराव 11टा ब्लक कमिटि दाबाय आरो प्राइमारि कमिटिया प्राय कमप्लिट जानोसै चिराङाव जों नै दाखालि बावैसो काजलगाव जिल्ला कमिटि दाबाय आरो ब्लक कमिटि दागासिनो दङ प्राइमारि कमिटि दागासिनो दङ बिजनि जिल्ला कमिटि जोङो थाबैनो दागोन बाक्सायाव जोङो मुसलपुर जिल्ला सालबारि जिल्ला तामुलपुर जिल्ला जोङो जिल्ला कमिटि दाबाय ब्लक कमिटिबो दाखांबाय दायो प्राइमारि कमिटि बानायगासिनो दङ अदालगुरियाव जोङो बेरगाव आरो अदालगुरि जिल्ला कमिटि जोङो दानो हाथ'वाखै हायैनि खारन दङ खारन थांनाय 9 तारिखनिफ्राय जेब्लानिकि नाब्ला सरहा जेल जोबथेसालिनिफ्राय 20 दिननि थाखाय एनुवेल लिभ लानानै फैदों जों बिथांजों सान हर थाफानो गोनां जानायनि थाखाय अदालगुरि आरो बेरगाव जिल्ला कमिटि जों दानो हाथ'वाखै नाथाय ब्लक कमिटिफोरखौ जों दाफुंबाय आरो प्राइमारि कमिटिफोरखौ जोङो प्राय कमप्लिट जानोसै आरो दिनैनिफ्राय जोङो स्टार्ट खालामदों जे बे ओनसोलसिम बिश्वनाथ आरो सनितपुर बे मोननै जिल्लानि स्टारिं कमिटिफोरखौ बनायनो थाखाय दिनैनिफ्राय जों आगान होदों आरो गिबिसिनथाराव दिनै नोंथांमोननि बे नगदा ओनसोलाव फैनानै स्टारिं कमिटि दानो थाखाय लिंथुमनाय मेलाव फैनानै बिबुंथि लाखिनो मोननायजों लोगोसे गावखौनो गोग्गानाय मोनदों आरो जोङो स्ट्रेटेजिक पलिसियाव जोङो गोबाङै स्ट्रं जों गोबां आफादफोरजों जोङो सावरायबोदों आरो जोंनि आसामाव थानाय जेसेबांखिनि आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामग्रा आफादफोर दङमोन बिथांमोना आलफा इन्डिपेन्डेन्टनि अनगायै दिनै गासैबो गोजोन गोरोबथा खालामबाय आदिबासिनि गेजेराव मोनबा आफादफोर दङमोन जाय आफादखौ आपा आंला बिरसा सान्तालि टाइगार फोर्स बेबायदियै मुंख'नाय जायो बिथांमोननो जोङो सावरायदों आरो बिथांमोना जोंनो मतामत होदों आरो दिनैनि तारिखाव बिथांमोना आदिबासिनि गेजेराव अल्टारनेटिव पार्टी अफ बड'लेण्डनि जानानै खामानि मावगासिनो दङ गुरखा एबा नेपालिफोरनि गेजेराव UGP होननाय मोनसे संगठन दंमोन बिथांमोनाबो शान्ति गोरोबथा खालामबाय आरो बिथांमोनजोंबो जोङो सावरायदों आरो बिथांमोना जोंनो खोथा होदों आरो दिनैसिम नेपालिफोरनि गेजेराव APB नि जानानै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ अनुप सतिया आरो अरबिन्द राजख'आ बिथां सारमोनजों दैदेनजानाय आलफानि जि मोनसे गुट बिथांमोनाबो दिनै असमियाफोरनि गेजेराव खामानि मावगासिनो दङ APB नि जानानै KLOआ दिनै राजबंशीनि गेजेराव जोंनि गोदान पार्टी APB नि जानानै खामानि मावगासिनो दङ आरो NDP नि जि मोनब्रै फेक्सन बे मोनब्रै फेक्सना BTC आव थांनानै थानाय 35 लाख जनआधारण आरो 26टा जनगोष्ठीफोरनि गेजेराव खामानि मावगासिनो दं बेनिखाय दिनैनि तारिखाव पार्टिया गोदानब्लाबो जोङो बलवान होनना बुंनो हायो आरो पार्टिखौ जोङो निश्चय थांनाय एप्रिलनि 2 तारिखाव जोङो फोसावदों नाथाय NDP आ जेब्लानिफ्रायनो जोनोम मोनदों 1986 नि 3 अक्ट'बराव बै समायनिफ्रायनो जोङो हमनानै लाजायो नाथाय APB बायदि महर लायाखैमोन दायो जोङो महर होदों बेनिखायनो जेरावबो जोङो गोबारै स्पिडआव जों खामानि मावनो हागासिनो दं आरो जोंनि BTC ओनसोलाव थानाय जे माइनरिटिफोर जे मुस्लिम सम्प्रदायफोर बिथांमोना दिनैनि तारिखाव जोंनो भट होनो थाखाय आवगायबोदों APB नि जानानै बिथांमोना खामानि मावदों मानो होननानै बुङोबा आसामाव एबा BTC ओनसोलाव बिथांमोना BJP जों गोबारै अयनाय खालामजादों मोसौ बेदर जानो बन्द खालामजादों माद्रासा सिफायजादों सिखाव सासे मोननायब्ला गावथार जादों सोरखौबा आदै गावफ्लंदों बेबायदि अयथासार खालामजानायनि थाखाय
बिथांमोना बीजेपीनि बिरुद्धी जानानै दङ आरो दिनै जोंनि बिटिसिआव जि मोननै पलिटिकल पार्टी दंखायो यूपीपीएल आरो बीपीएफ बिथांमोना बीजेपीनि कब्जा सिङाव थानायनि थाखाय माइनरिटिया बिथांमोनखौ गाहाम मोनाखै आरो बिथांमोननो भट होनाय नङा मानो होननानै बुङोब्ला दिनै बिथांमोना क्लियार मेगनजों नुदों यूपीपीएल एबा ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनाय माने कदम फुलाव भट होनाय नांगोल एबा बीपीएफनो भट होनाय माने बीजेपीनो भट होनाय बिथांमोना क्लियार मेगनजों नुदों बेनि थाखाय बिथांमोना एपीबीनि जानानै खामानि मावगासिनो दङ आरो जों आखाबादि आरो जोंनि बिटिसिआव जों बर' फिसाफ्रा सिंगल लार्जेस्ट मेजरिटी 12 लाख जोङो दङ आरो सेकेन्ड सिंगल लार्जेस्ट मेजरिटीआनो माइनरिटी एबा मुस्लिम सम्प्रदायफोर आरो थर्ड सिंगल लार्जेस्ट मेजरिटीआ आदिवासीफोर दिनै बे मोननै जाति जनगोष्ठीफोरा जोंजों लोगोसे फैनायनि गेजेराव जोङो पिक्चारा क्लियार जादों जे फैबाय थानाय समाव बिटिसिआव जोङो सरकार दानो हागोन बे रोखा जानानै फैदों बेनिखाय बे ओनसोला जिहेतु गोदानै बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिटिसिआव हाबनानै दङ भट होनो मोनसे खाबुखौ मोननो थांदों आरो बे नोंथांमोननि ओनसोलखौ जोङो नागारलांनो सानाखै बेनिखाय बे ओनसोलावबो जोङो जोंनि कमिटि दानो थाखाय नोंथांमोननि खाथियाव फैदों नाथाय दिनै जोङो सावगारिया क्लियार नङा नोंथांमोननि ओनसोलनि जि सावगारि जि पिक्चार जि स्ट्राक्चार बे क्लियार नङा फैबाय थानाय समाव माबायदि खालामगोन बेनि स्ट्रेटेजिक पलिसिखौ जों बानायनांगोन दिनै जिकुनु डेभेलपमेन्टनि आसनिया नोंथांमोना पन्चायतआव गैलिया दिनै काउन्सिलाव हाबनाय लोगो लोगोनो बिटिसिआव हाबनाय लोगो लोगोनो नोंथांमोना पन्चायतआव गैलिया अब्ला पन्चायतआव गैयाब्ला नोंथांमोननि डेभेलपमेन्टआ माजों जागोन एमजिएन रेगानि खामानि मोनसे फैयोब्ला मबे ब्लक अफिसनिफ्राय जागोन बेबो क्लियारिटी गैया दिनै नोंथांमोना बे ओनसोलनिफ्राय हरसिंगा समष्टि धनस्री समष्टि आरो रौता समष्टियाव भट होनो खाबु मोनगोन नाथाय मोनसे डेभेलपमेन्टनि खामानिनि थाखाय हयथ' नोंथांमोना रौता ब्लक नङाब्ला उदालगुरि ब्लकआव थांनो गोनां जागोन दिनै बेफोरखौ क्लियार खालामनानै होआखै नोंथांमोननि कारेन्ट बिलखौ मबे मोनसे डिभिजना नाजावगोन बेनिबो क्लियारिटी गैया उदालगुरि इलेक्ट्रिसिटी डिभिजना नाजावगोन ना नोंथांमोननि बिश्वनाथनि डिभिजना नाजावगोन बेनिबो क्लियारिटी गैया नोंथांमोननि ओनसोलनिफ्राय कास्ट सार्टिफिकेटखौ अबाय मोनगोन ना उदालगुरिनिफ्राय लायनांगोन ना बिनिफ्राय लानो मोनगोन बेनि क्लियारिटी गैया नोंथांमोननि ओनसोलाव सिखाव सासे हमजायोब्ला उदालगुरिनि एसपीनि आन्डाराव थागोन ना बिश्वनाथ एसपीनि आन्डाराव थागोन बेबो क्लियारिटी गैया मा खालामनो नागिरदों जों बुजियाखै रोंनानै मावदों ना रोङालासेनो मावदों बिथां प्रमद बर'आ रायजोनि गेजेराव फिननाय होनो थाखाय आं नैबे जौसांनिफ्राय खावलायगोन दिनै बेबायदि हाराहास्ति होनो नागिरनाया मोजां जायाखै नाथाय जोङो खोथा होगोन जों पावाराव फैखांनायनि उनाव जोङो सिस्टेमखौ बानायगोन जाहाथे नोंथांमोननि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे ओनसोलावनो गासैबो सुबिदाखौ मोननो हायो बेबायदि सुबिदाफोरखौ जों बानायगोन सिस्टेमखौ जों बानायगोन दिनै जोङो नुदों बे ओनसोलनिफ्राय जुदि हरसिंगानि सासे एमसिएलएखौ नागिरनानै थांनोब्ला आं उदालगुरि हरसिंगा समष्टिनिफ्राय बेयाव फैनायाव 3.5 घन्टा लादों अब्ला बे ओनसोलनि सासे बुरै मानसिया बोराय मानसिया बोरैजाय नागिरनानै थांगोन बेनिबो गोबां खोथा थाहैबाय दा बेफोर गासैफोरखौ सिस्टेमाव पावाराव जों फैयोब्ला जों बानायनो हागोन आरो दिनै प्रमद बर'आ मानो हायाखै बेखौ बानायनो खोथा दङ मानोना बे शान्ति सुक्ति होनना बुंनाय जि गोरोबथा बे गोरोबथाया एनडीएफ बिजों आरो भारत सरकारजों जादों एबसुआ माब्लाबाबो हाथियार लाफेराखै शान्ति सुक्ति होनना बुङोब्ला पिस एकर्ड होनना बुङोब्ला जाय हानजाया आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामो आन्दोलन खालामो बै संग्राम खालामग्रा आन्दोलन खालामग्रा हानजाजों सरकारा शान्ति सुक्ति होनना बुंनाय जायो दिनै एबसुनि आखायाव हाथियार लाना संग्राम खालामनाय जों नुफेरबोआखै बेनिखाय जोङो दाथियै बुंनो हायो जे थांनाय 2020 सननि जानुवारि 27 तारिखआव जि गोजोन गोरोबथा जालांदों बे गोरोबथाया एनडीएफनि गोरोबथा आरो बे गोरोबथायाव जि दफाफोर दङ
दिनै मोनसेबो इमप्लिमेन्ट खालामनायखौ जों नुवाखै आरो मानो इमप्लिमेन्ट जायाखै बेयाव खोथा दङ थांनाय 2003 सनाव जेब्लानिकि बिएलटिनि नेतृत्वआव बिटिसि सुक्ति जादों आरो 2005 सनाव बिएलटिफोरा बीपीएफ पलिटिकल पार्टी बानायनानै बिटिसिखौ सासन खालामबोनायनि थाखाय बिटिसि सुक्तिनि दफाफोरा आकारे आकारे इमप्लिमेन्ट जानायखौ जों नुदों आरो नैबे बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाखौबो जुदि आकारे आकारे जुदि सुक्ति खालामनांगौब्ला जों एनडिएफबि एबा सुक्तिकारिया पावाराव फैनांगोन थांनाय समफोराव जों नुदों जे उदालगुरि भैरबकुन्दआव इउनिभार्सिटी जानो गोनां जोंनि बिटिआर गोजोन गोरोबथानि दफायाव लिरनाय दङ आरो बे गोजोन गोरोबथा एबा बे इउनिभार्सिटीखौ भैरबकुन्दआव जे इउनिभार्सिटी जानो गोनां बेखौ बिनायाव भारत सरकारा रिप्लाय होदों जे तेजपुरा उदालगुरिनिफ्राय गोजान नङा उदालगुरिनि सेंग्रा सिख्लाफ्रा तेजपुरावनो फरायनो हागोन तेजपुराव इउनिभार्सिटी दंखायो होननानै फिननाय होजादों प्रमोद बर' बिथाङा भारत सरकारजों बिथाङा जेबो बुंफिननो हायाखै नाथाय जों बुंफिननो हागोन तेजपुरा गोजानानो जा खाथियानो जा जि जोङो दफायाव मोनदों जि इउनिभार्सिटीखौ जोङो मोनदों बे इउनिभार्सिटीया हाजार हाजार मुंख्लंफोरनि थैनि बिनिमयाव जोङो मोननाय बियो जोंनो नांगौ जों दाबि खालामनो हागोन रेलवे कोच फेक्टरि जानो गोनांमोन बेखौबो बुंबाय जे नोंथांमोननि बङाइगावआवनो रेलवे कोच फेक्टरि दंखायो आरोबाव जों बिटिआरआव होनो हाया जोङो बुंनो हागोन हाजार हाजार बर' फिसाफोरनि मुंख्लं जालांनायनि थैनि बेसेनाव हाजार हाजार आइजोफ्रा खाफालनि गोजा सिन्दुरखौ हुगारनानै लानांनायनि बिनिमयाव रोजा रोजा गथ'फ्रा गथ' गैजायै मावरिया जानायनि बिनिमयाव जों बे दफाखौ मोनदों जोंनो होनांगोन जों दाबि खालामनो हागोन नाथाय प्रमोद बर'आ मा फिननाय होनो हागोन हाग्रामा महिलारि बिथाङा मा फिननाय होनो हागोन सरकारनो जेरावनोखि बे सुक्तियाव लेवार मासेबो अरजाफायाखै गोलोमदै थरथिंसे फसरनाङाखै अब्ला बिथांमोननि खुगायाव मा फिननाय थानो बेनिखाय बे दफाफोराव बिटिआर गोजोन गोरोबथानि जि दफा बे दफाफोरखौ जोङो मोगथां महर होनो थाखायबो जोंहा सिन्था जोङो खालामदों आरो बे ओनसोलखौ लानानै गोथौयै जोङो सिन्था खालामदों बे ओनसोलनि जि जोंनि ट्राइबेल सुबुंफोर बर' फिसाफोर रायजो जादों दिनैसिमबो हा हुनि एलाउटमेन्ट गैया दिनैसिमबो एफआरसि गैया दिनैसिमबो मियादि पाट्टा गैया जेराव बिटिसिनि सिङाव थानाय मियादि पाट्टा गोनां सुबुंफोरखौनो दिनै न' सेफायनानै होदों जेसिबि लानानै बाथौ थानसालिखौ सेफायना होदों गिर्जा सेफायना होदों नाथाय बे ओनसोला दिनै लेन्ड पाट्टा हानि पाट्टायानो गैयाब्ला फैबाय थानाय समाव नोंथांमोननि हा हुखौ सेनानै लाफिननो नैबे मन'ग्लबग्रा सरकारनि थाखाय 1 मिनिटबो सम नांनाय नङा बेनिखायनो जोङो नोजोर बोदों जेरावनोखि बर' फिसाफ्रा रायजो जादों बेयाव जों गावनि आथिङाव बे आंनि बिथा होननानै थांनानै थानो हायो दिनै नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय परबत जरानि जि काहानि जागासिनो दङ 3600 बिघा दिनै कम्पानि आदानिनो दिनै हगारनानै होदों कोटि कोटि थाखाजों जोंनि दैदेनगिरिफ्रा फाननानै जादों जोंनि बर' फिसाफ्रा हानि थाखायनो दावहा नांबाय हानि थाखायनो मुंख्लं जाबाय हानि थाखायनो जिउ गोमाबाय हानि थाखायनो जोबथेसालियाव जेल जानांबाय अब्ला दिनै जोंनि मोनखानाय हाखौबो फाननानै जानो हाग्रा नेताफोर जोंनि गेजेराव ओंखारदों आरो बे नेताफ्रा नोंथांमोननि ओनसोलाव फैगोन गोदै गोदै बाथ्रा बुंनानै नोंथांमोननि भटखौ लांनो नागिरगोन नाथाय साबधान जा आइमोन आफामोन बिथांमोनजों थगाय जानो नाङा दिनै जायफ्रा बिटिसिनि सिङाव दङ नोंथांमोना गोदानै दाजाबजादों जायफ्रा बिटिसिनि सिङाव दङ बिथांमोननि अयथासारखौ मोनबोदों बिथांमोननि दैदेननायाव बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जों गोजोननाय गैया बेखौ दिनै फोरमायदों जायनि थाखाय दिनैनि तारिखाव बिकल्प एबा
गोदान मोनसे राजखान्थि हान्जा नागिरदों आरो बे बिकल्पखौ जोङो होदों बारग' एनडिपिफ्रा दिनै पार्टी दानानै रायजोनो थाखाय जों आग बरायदों आरो बेयाव फैनानै बिकल्पखौ रायजो राजाफ्रा अनुभव खालामनो हादों बिटिसि ओनसोलाव थांनानै थानाय सुबुं माहारिफोरनि गेजेराव जुदि नोंथांमोना थांनानै सोंहैयोब्ला बिथांमोना बुंगोन जे जोङो बिथांमोनजों गोजोननाय गैया मानो गैया बिटिसि सुक्ति जानाया 22टा बोसोर जालांबाय आइमोन आफामोन आरो बेयाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफ्रा सरकार दैदेनलांबाय नाथाय दिनैसिमबो जोंनि ओनसोलाव जेबायदि डेभेलपमेन्टफोरा जानांगौमोन बेबायदि जायाखै लामा दोंसे मोजां थाबायनो मोनब्लानो दालां मोनसे मोजां थाबायनो मोनब्लानो जाथिया थांनानै थागोन बे नङा आइमोन आफामोन जाथिया थांनानै थानांगौब्ला नोंथां आरो आंनि न'खरा मोजां जानांगोन जोंनि रायजो खुंनाय बेबस्थाया थिग जानांगोन जोङो बिटिआर गोजोन गोरोबथा खालामखांनायनि उनाव बारग' एनडिपिफ्रा जों उन्दुसोनानै थायाखै जोंनि ओनसोलफ्रा ओरैबादि गाज्रि आरो गुबुंले जादों बिनि हौवाया बै हिनजावखौ लाना खारदों बै हिनजावा बै हौवाखौ लानानै खारदों उन्दै उन्दै गथ'फोर जाय गथ'फ्रा बिफानि प्रयोजन जाय गथ'फ्रा बिमानि प्रयोजन बै बिमा बिफाफ्रा गावनि गथ'खौ गारनानै खारदों मानो जादों मानोना नेताफोरनि आखलानो बेबायदि आरो जोङो नुदों जेब्लानोखि जोंनि बिफाफ्रा बोराय जायो बिमाफ्रा बुरै जायो अब्लाना फिसाज्लाफ्रा बोराय जानानै थैलांनाय गावनि बिफाखौ जेब्लानोखि थैलाङो रायजो राजाफोरखौ लाफानानै गावनि फाफ्लियाव लानानै गोथै बारियाव लांनानै फबनानै दोनहैयो बा सावहैयो नाथाय दिनै जोंनि बिटिसिनि पिक्सारा उल्था रायजोफोर बोराय बिफा बोरायासो गावनि गथ'नि गोथै सहखौ बाननानै गोथै बारियाव लांना फबना दिनैनो गोनां जादों उल्था जोंनि बिटिसिनि पिक्सारा मानो जादों बेबायदिला मानोना ड्राग्सआ जायगा मोनदों गान्जाया जायगा मोनदों एनडिपि आखायाव हाथियार लानायखौ भारत सरकारनो गथायनायनि उनाव दिनै बिटिसिआव ड्राग्सआ जायगा मोनदों गान्जाया जायगा मोनदों जायनि थाखाय जोंनि गथ'फ्रा 16-17 बैसोआवनो दिनै थैनो गोनां जादों दिनै प्रमोद बर' बिथाङा गिदिर गिदिर भाषण होयो अस्त्र मुक्त जाबाय शान्ति फैबाय होनना बुङो नाथाय आं बुंगोन हाथियारनि गुलिजों जेसेबांखिनि बिटिसिआव बकबाद खालामनाय रायजो राजाफ्रा जिउ बावदोंमोन दिनैनि तारिखाव ड्राग्सजों गान्जाजों बिनि बांसिन थैनो गोनां जादों अब्ला बिखौ बासायनायनि दायित्वआबो जों लानांगोन सोलिफु सरकारखौ जों नुवाखै आरो जोङो जोंनि आखायाव राजखान्थिनि गोहो गैयाब्लाबो जों नाजादों गोबां ड्राग्स लाबोग्रा ड्राग्स फालांगिफोरखौ जोङो हमै पुलिसनो हरदों नाथाय अखानायैनो गलांफिनदों मानोना जोंहा राजखान्थि पावारा गैया गोबां गथ'फोरखौ जोङो काउन्सेलिं खालामदों गोबाङा मानिदों गोबाङा मानिनो हायाखै राजखान्थि गोहोआ जोंनि आखायाव गैयिनि थाखाय जों फिनिशिं होनो हायाखै जाय गथ'फ्रा जोंनि भबिष्यताव गामिनि बाथौनि दौरि जानांगौ मण्डलीनि पालक जानांगौ महिलानि सलंटा जानांगौ सासे मास्टार जानांगौ सासे प्रफेसर जानांगौ बेफोरबायदि गथ'फ्रा दिनै 15-16 बोसोरावनो ड्राग्स एडिक्टेड जानानै जिउ गोमालांनो गोनां जादों बिटिसिनि बर' फिसाफ्रा अब्ला बेखौ बासायनायनि थांखिया नैबे एपिबिआ दङ जों जेरैखि जायाब्लाबो हारिखौ गाबथानो नांगोन जिहेतु जों आखायाव हाथियार लानानै हारिखौ हमथादोंमोन दिनैनि तारिखाव जों हाथियारखौ गथायबाय राजखान्थिनि गोहोखौ लानानै जों हारिखौ गाबथानो नांगोन बेनिखाय जोङो पार्टीखौ दादों आरो जोङो नुदों जोंनि बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जोंनि बिटिसिआव 39टा डिपार्टमेन्ट मोनदोंमोन नाथाय दिनैनि तारिखाव बे 39टा डिपार्टमेन्टनि बिथोराव मोनसेल' डिपार्टमेन्टआ खामानि मावो रायजोफोर पिडब्लिउडि रोड्स एन्ड बिल्डिं बे मोनसेल' डिपार्टमेन्टआ खामानि मावो लामा बानायनाय दालां बानायनाय बबेबा स्कुल फरायसालिनि
क्लासरूम एक्सटेंशन खालामनाय अबेबा हस्पिटालनि टिं पात सोलायनाय बाकी 38टा डिपार्टमेन्टआ उन्दुसोनानै थायो जायनि थाखाय जोंनि बिटिसिआ 22टा बोसोर जादोंब्लाबो दिनै नोरजिया जानानै दङ बिकलंग जानानै दङ लाख लाख बर' सेंग्रा सिख्लाफोर दिनै आनइमप्लयड जानानै दङ एमए खालामदों बिए खालामदों बिकम बिएससि एमकम खालामदों साख्रि गैया बेकार जीवन जापन खालामनो गोनां जादों आरो बेफोर मानो थाखाय जादों मानोना डिपार्टमेन्टआ खामानि मावाखै दिनै शिक्षा डिपार्टमेन्ट जोंहा दोङो एडुकेशन डिपार्टमेन्ट जोंहा दोङो बिथांमोनाबो टिका राननायाव बेस्थ नाथाय लेखायाव मा लिरनाय दङ बेखौ साना दिनै जोंनि पृथिबीया ग्लबेलाइजेशन जाबाय टेक्नोलॉजीआबो फैबाय नाथाय जोंनि लेखाफ्रा दिनैसिम जि समायाव जोंहा पृथिबीया ग्लबेलाइजेशन जायाखैमोन टेक्नोलॉजीआ फैयाखैमोन बै लेखाफ्रानो दिनैसिमबो दङ बावैसो सिगाङाव नोंथांमोना ससियेल मिडियाफ्राव नुदों 500 टाकानि लेखाखौ 15,000 टाका गांसेयाव 15,000 टाकानि बिल बनायनानै सोबख'ना जादों प्रमोद बर' बिथाङा अब्ला बिथांमोनखौ जों माबायदि फोथायनो दिनै जोंनि बिटिसिआ जायनि थाखाय नोरजिया जानानै दङ बिकलंग जानानै दङ आरो दिनै नोंथांमोना बेयाव बाहागो लानो फैदों बेयाव जों वेलकाम खालामो नाथाय गावखौनो सांग्रां जानो नांगोन नोंथांमोना पन्चायतआव थानाय समाव जिखिनि सांग्रां दङमोन गाबोननि तारिखआव बिटिसिआव भट होखांनायनि उनाव बिटिसि बाखिन्दा जाखांनायनि उनाव बिनिख्रुइ बांसिन नोंथांमोना सांग्रां जानो नांगोन मानोना बिटिआरआव बांसिन बाथा देवानिफोर दङ थगायना जाग्रा मानसिफोर बारा दङ आइजोफोरखौ इलेक्शन खाथि फैयोब्ला बुंगोन सेल्फ हेल्प ग्रुपआव फैसा होगोन अमा फिसा होगोन बोरमा फिसा होगोन भटखौ लानानै थांगोन नाथाय आइजोनि दुखु दाहाखौ जेबो नायसनफिना जोंनि खेतियकफोरखौ बुंगोन आङो बिधान होगोन आलु बिधान होगोन रुसुन बिधान होगोन बेसर बिधान होगोन माइ बिधान होगोन जेब्लानिकि भटखौ मोनगोन आरोबाव नोंथांमोनखौ सिनायनाय नङा जोंनि बिटिसिनि हालोदा बेबायदि रायजोफोर बेनिखायनो आं खावलायगोन नोंथांमोना सांग्रां जानो नांगोन हजागत जानो नांगोन जेन रावजोंबो नोंथांमोना थगाय जाया आरो जों एनडिएफबिफ्रा नोंथांमोनखौ थगायनो जों फैयाखै बर' फिसाफोरखौ थगायनो थाखाय जोङो पार्टी दायाखै बर' फिसाफोरखौ अनखांनो थाखाय गोजोन मोनसे राजखान्थि होनो थाखाय जों पार्टीखौ दादों बेनिखाय खावलायदों रायजो राजा नोंथांमोन बे ओनसोलनिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय जा व्यक्तिफोरा दिनैनि सावरायमेलाव बाहागो लाफैदों नोंथांमोना दिनै जों जि स्टाडिं कमिटि दानो नागिरदों अल्टारनेटिव पार्टी अफ बड'लेण्ड एपिबिनि जि स्टेरिं कमिटि जोङो दानो नागिरदों बे कमिटियाव नोंथांमोना बाहागो लानांगौ बिबान लानानै थांनो नांगौ नोंथांमोना आरो बिनि उनाव मोनफ्रोमबो गामियाव जोङो बुथ कमिटि दागोन दिनै जेसेबांखिनि गामिनि जिबायदि गामिनि रायजो राजा नोंथांमोन फैदों स्टाडिं कमिटियाव नोंथांमोना दायित्व लानांगौ लोगोसे गावबा गावनि गामियाव नोंथांमोना बुथ कमिटिनि थाखाय मानसि थुबुर खालामनांगौ आरो जेब्लानिकि थुबुर जागोन नोंथांमोना स्टाडिं कमिटिनो खबर होगोन आरो स्टाडिं कमिटिया थांनानै नोंथांमोननि गामियाव बुथ कमिटि दाहैगोन जों बे ओनसोलाव दिनैनि तारिखआव प्राइमारि कमिटि दानो हाया मानोना नोंथांमोनखौ बिसिडिसि लेभेलाव दिनैसिम रानाखै सोर मबे बिसिडिसिआव गोग्लैगोन सोर मबे प्राइमारियाव गोग्लैगोन दिनैसिम बोखावनानै होआखै बेनिखाय जोङो प्राइमारि कमिटि दानायनि अबस्थायाव गैया बेनिखाय जों एरिया वाइजआव स्टाडिं कमिटि जोङो दानो नागिरदों दिनै नंदुवार आरो बिश्वनाथ बे ओनसोलनि स्टेरिं कमिटिखौ जोङो दागोन साननैसोनि उनाव जोङो बाटासिपुराव स्टेरिं कमिटि दागोन आरो साननैसोनि उनाव गहपुराव जोङो स्टेरिं कमिटि दागोन आरो स्टेरिं कमिटियानो फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनखौ नोंथांमोनानो देरहाहोनो नांगोन
आरो नोंथांमोनानो दायित्व लाना थांनानै गावबा गाव गामियाव बुथ कमिटिनि थाखाय सुबुंफोरखौ थिक खालामहैनांगोन जेब्लानिकि 20 जन 30 जन सुबुंफोर थिक जागोन अब्लानिया स्टेरिं कमिटिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननो खबर होगोन आरो बिथांमोना थांनानै नोंथांमोननि गामियाव बुथ कमिटिखौ दानानै हैगोन आरो जेब्ला बुथ कमिटिफोरा क्लियार जागोन बैखिनि समायाव जोङो गोबाङै रायजोफोर लानानै जोंनि पार्टी प्रेसिडेन्ट डक्टर रन्जलि दैमारी मेडामखौबो लानानै जोङो केम्पिं खालामगोन आरो नोंथांमोननि मोनफ्रोमबो गामियाव गामि गामि जोङो हाबगोन नोंथांमोननि गामिफोरखौ जोङो नायथिंगोन आरो रायजोखौ लानानै जोङो मिटिं खालामगोन फैबाय थानाय समाव मानि थाखाय एपिबिनो भट होनांगौ बिनि थाखाय जोङो नोंथांमोननि गामियाव हाबनानै आइ आफा बिदा फंबायफोरजों जोङो सावरायगोन जोबथारनायाव आं मोनसेल' बाथ्रा बुंनो नागिरबाय दिनै रन्जन दैमारी सारजों लोगोसे 64 जों बारग' एनडिपिफ्रा जोबथेसालियाव दङ दिनै बिथांमोनखौ सख'नो थाखाय जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ गोबांथार जोङो नाजाबोदों सेन्ट्रेलाव जोङो खावलायबाय जे एनआईए केसखौ स्टेटआव हरनो थाखाय जोङो एपिल खालामबोबाय थांनाय बोसोरनिफ्राय आरो जोंनि खावलायनाय बायदियै भारत सरकारा जोंनि खावलायनायखौ सन्मान होनानै एनआईए केसखौ स्टेटआव हरबाय आरो जेब्लानिकि एनआईए केसखौ स्टेटआव मोनबोदों जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ खावलायनाय लेखा आसाम गभर्नमेन्टआ डिस्ट्रिक्ट कर्टआव हरदों आरो थाबैनो डिस्ट्रिक्ट कर्टफोरा बिथांमोननि केसखौ नायबिजिरनानै बेल होनांगौ होननानै जों आपिल खालामनाय लेखा बेल होनो थांगासिनो दङ बेराफारसेथिं सीबीआईनि जि केस रन्जन दैमारी सारजों लोगोसे जि 7 जननि सीबीआई केस बिथांमोननि केसा दिनै हाइकर्टआ जिउ जोबजासे जेलावनो थानांगौ होनना रायदान खालामबाय आरो जों बेखौ मानिनानै लानो हाया होननानै सुप्रिम कर्टआव जोङो दावहा नांगासिनो दङ रायजोफोर थांनाय बोसोरनि जानुवारियाव जों मोनसे बेल हियारिं मोनदोंमोन रन्जन दैमारी सारनि थाखाय नाथाय सुप्रिम कर्टआ बुंबाय जोंनो 8 मास समय नांगौ आरो बेबायदिनो नभेम्बरनि 29 तारिखआव जों मोनसे डेटखौ मोनबायमोन आरो बे दिनावबो बुंबाय जे आरोबाव जोंनो सम नांगौ थांनाय बोसोरनि डिसेम्बरनि 18 तारिखआव लास्ट बेल हियारिं डेटखौ जों मोननो हादोंमोन नाथाय दुखु गोनां बाथ्रा पलिटिकल बेकिं जोङो रावनिफ्राय मोनैनि थाखाय बेल हियारिंआ रिजेक्ट जादों प्रमोद बर' बिथांखौ जोङो खावलायदोंमोन बिटिआरखौ जों गोरोबथाखौ सन्मान होनानै जेराव थानाय एनडिपिफोरखौ बेल होनायाव जोंहा खुनु आपत्ति गैया होननानै लाइनसे लिरनानै आसाम सरकार आरो भारत सरकारनो दैथायहरनो थाखाय जों खावलायबोदोंमोन नाथाय प्रमोद बर' बिथाङा बे लाइनसे हब्दखौ लिरनो थाखाय सम जायासैनो रायजोफोर सम मोनासैनो बिटिआरखौ जों गोरोबथाखौ सन्मान होनानै रन्जन दैमारीनो बेल होनायाव जोंहा जेबो अजद गैया होननानै बे लाइनसे हब्दखौ लिरनो प्रमोद बर'आ सम मोनासैनो बे सारि बोसोराव बेनिखायनो जों जेंनानि थाग्रा नङा जोंजों रायजोआ दङ बारग' एनडिपिजों लोगोसे रायजो राजाफ्रा दङ बेनिखायनो बिथांमोना जोंनो पलिटिकल बेकिं होआब्ला मा जानो जोंनो जुजिगोन जोंनो आरोबाव पलिटिकली फाइट खालामगोन होननानै जों दिनै बोलोफोरा फिनदों आरो फैबाय थानाय समाव सेप्टेम्बर दानाव रन्जन दैमारी सारा बेल हियारिं मोनसे डेट मोनगोन आरो बेयाव जुदि नों आंहा गोरा गोख्रों जानानै एपिबिखौ सहाय खालामोब्ला सेप्टेम्बर मासाव रन्जन दैमारी सारा उदां जागोन आं दिनै नैबे नगदानि गेवलां नैबे बजार खलायाव खोथा होदों नोंथांमोना जुदि जोंजों थाफायोब्ला एनडिपिजों थाफायोब्ला एपिबिजों थाफायोब्ला सेप्टेम्बर दानाव रन्जन दैमारीया उदां जागोन नांगौना नङा रन्जन दैमारी उदां जानायखौ रन्जन दैमारी सारखौ उदां जानायखौ हास्थायोना हास्थाया हास्थायोब्ला आंजों लोगोसे बुं रन्जन दैमारी जिन्दाबाद रन्जन दैमारी लं लिभ रन्जन दैमारी लं लिभ हामबायसै जे नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे दं आंहा फोथायनाय दं
नोंथांमोना जोंजों लोगोसे थाफायोब्ला सेप्टेम्बर दानाव जोङो बारग' एनडिपिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां जोङो खालामनो हागोन आङो गेरेन्टि होयो आरो फोथायनाय लाखिदों नोंथांमोना जोंजों लोगोसेनो थागोन आगान मोनसेबो लरसर जानाय नङा होननानै फोथायनानै फिन खनसेबाव नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरफिननानै आनान गसाइनियाव बेखौनो आरज गाबहरनानै बे ओनसोलाव जेब्लायबो हान्थिया थाथों जेब्लायबो बिदा फंबाय अनज्लायनाया थाथों जेब्लायबो बे ओनसोलनि गथ'फ्रा इसोरनि बोर गोनां जाथों बेखौनो मिजिंथिनानै आंनि बिबुंथिखौ बेसेबां दोनथ'बाय गोजोनथों।